हेलो गाइस आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर जोङो नै जानबि हटेलाव माने पार्टियाव फैदों आरोना जोंखौबो लिंहरनायखाय माने जोङो फैबाय ओमफ्राय दाना सल' दामनाया माने हिन्दी गाना दामदोंमोन नालाय बेनिफ्राय आंनि भिडिअ जाखांजोबदों आरोना लोगोफोर थ' बेखायनो आंनि भइसखौ मिउट खालामनानै आङो रेकर्ड खालामनानै होनांगौ जाबाय आरोना लोगोफोर माथो खालामबावनो नङाबा कपिराइट फैगोन ना लोगोफोर हौवा गोदान हिन्जाव गोदान दोननाय रुमाव जोङो हाबग्रोबाय लोगोफोर बेनि उनाव नै जोङो दसेयावनो दंगासिनो आरोना बिसोरखौ जों खेबबाय ओमफ्राय नै बिसोरजों थानाय माने रुमाव थानाय मानसिफोरखौ जों एसे खेबबाय आङो लोगोफोर ओमफ्राय नै जेरै एसे बिराद मोजां साजायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव बिमा दं ओमफ्राय आंनि सिस्टार गेदेरबो दङमोन ओमफ्राय आंबो दंमोन ओमफ्राय आं केमेराखौ हमहोबाय आरोना बेनि उनाव जोङो गिफ्ट होनो थांबाय बिब'जों आंजों जोङो जायखि जायाबाबो गिफ्टखौ एसे फिसा होबाय आरोना लासिं सिंनो अब्लाबो लाजिनायजों लोगोसेनो होनाय जाबाय लोगोफोर हौवा गोदान हिन्जाव गोदान दोननाय रुमाव जोङो साइडआव जिरायनानै थाबाय आरो लोगोफोर आरो माखासे मानसिफोरबो बे खायावनो जिरायनानै दंमोन आरोना जोंनि खाथि खालायाव बे समावनो जों जिरायबाय थानाय समावनो कफिजों पक'रि होफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दानिया नै बिब'आ देखायबावबाय ओरै लारि जों जिरायनानै दङ आरोना गासिबो आरो माखासे मानसिफोरबो दङमोन आरोना साइडआव लोगोफोर लाजिनायखौ दोननानैबाबो जोंबो माने पक'रि आरो कफिखौ जानो सुरु खालामबाय लोगोफोर जाबाय आरोना ओमफ्राय गोथावमोन आरोना जानोबो पक'रियाबो ओमफ्राय कफि लोंबाय आरो आंबो ओमफ्राय बिब'आथ' जागासिनो दङ आरोना ओमफ्राय लोगोफोर मिन्थावथाव आरोना बिब'आ माने जोंना कफिखौ लोङा आरोना ओमफ्राय आंनो जासिदोंमोन आरोना आंहाबो बोरै लोंलायखो आरो आंनियानो ओरै गुदुं आंनिखौनो माने लोंनो हायासो लोंबाय आरोना गुदुङा लोगोफोर लाजिनायखौ दोननानैबाबो आं लोंदों आरो माबोरै लासिं सिं बिब'निखौ मानि लोंनो आरोथ' आङो लोङासै आरोना लोगोफोर हौवा गोदान हिन्जाव गोदाननो मालाय गिफ्टखौ होखांनानै फोथा थुयो आरोना लोगोफोर नै बेबायदिथ' जोङो थुनो रोङासै आरो गिफ्टखौल' होबाय आरोना लोगोफोर जोंबो मिथिफेरानोना फार्स्ट टाइम माने नेपालिफोरनि हाबाखौ जादोंमोन नालाय बेखायनो जोंबो मिथियासै आरोना गिफ्टखौल' होनाय जाबाय जोङो ओमफ्राय जोङो फोथाखौ थुनो रोङासै आरोना लोगोफोर मालाय बिसोर गिफ्ट होयै नै फोथा थुनानै फैबाय हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ सोरबाफोर मालाबा लोगोफ्रा जुदि नेपालि हाबा जाहैयोबा माने गिफ्टखौ होनानै बेबायदि फोथाखौ नै थुनांगोन आरोना लोगोफोर जोंबो मालाबा रोंसिगोन आरोना नेक्स्ट टाइम नेपालि हाबा जुदि जायोब्ला जोंबो रोंसिगोन आरोना लोगोफोर जोंनियाव नै पानिपुरि जानो नागिरदों सिङावनो आरोना खानोबो रेडि जानो मोनजायो आरोना फुसका जानोसै आरो मोजां जाबाय हाय मैं पिही हूँ तू द्वारा और पिही बेस्रा गाव हारसिंनो फैनानै सिनाखि होफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंथ' सिनायाखैमोन आरोना माने हौवा गोदाननि पिहि होननानै माने गावखौ सिनाखि होफैबाय आरोना आंनि खाथियाव फैनानै लोगोफोर नायदो ओरैहाय लोगोफोर पानिपुरि जादों नै आं नै पानिपुरि जानोसै आरो जोंबो ना बिनानावनो होनानै आङो दानिया नै जानायाव आरोना फुसकायाव दानिया लाइनाव नै आजावबाबो मोना दाना मोनबाय आङो लोगोफोर ओमफ्राय आङो जाबाय आरोना ओजोंहाय आरो नै फिसालाबो दङ सिगाङाव आरो ओरैहाय सिस्टार गेदेर दं सिस्टार गेदेरनि फिसालाबो दङ जोङो जागासिनो आरोना फुसकायाबो ओरैबायदि गोथावमोन आरोना लोगोफोर आङो आजावगासिनो दं नै ओमफ्राय आंखौ केमेरा खेबग्राया ओरै आगोलखै फैनानै खेबहरबावलायदोंमोन आरोना बिनि दावनो माने आङो सोगासिनो फुसकायाबो गोथावथार ओरैनोबाबो फुसकाखौ नुबाथाय गोजाननिफ्राय नुबानो खुदै गखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो खाथियावनो दङ सोर जायालासिनो थानो हाया आजावगासिनो आरो आङो ओमफ्राय नै मानसिफ्राबो जागासिनो ज' आरोना
ओंखाम जाग्रा खथायाव जोङो हाबलांबाय आरोना लोगोफोर ओंखाम जानोसै आरोना दा थांगासिनो आरो जोङो ओमफ्राय सिङावनो जोङो नै लारि लारि थोरसि लाबाय दानिया लारि लारि आजावलांबाय थानोसै आरो लोगोफोर मोनसे मोनसे आरोना नै केमेरासो हमनो ना थोरसिसो लानो बेबायदि जाबाय आंहा आरोना ओमफ्राय माने फिसालाबो दंमोन नालाय एसे डिस्टार्ब जाबाय आंहा माने केमेराखौबो आङो हमथावा मा हमथावा ओजोंहाय माने सामसखौबो हाननानै लाथावा बेबायदि बिराद माने खस्थ' जाबाय आरो आङो ना लोगोफोर ओमफ्राय आङो फिसालाखौ दाना बिमादैनो हरबाय आरोना ओमफ्राय आं केमेराखौ फारसे हमनानै फारसे थोरसि लाबाय दाना बिनानावा आंनो गाजर माने साखिनिखौ माने पियास माने सामब्रामखौ हाननानै होबाय आरोना ओमफ्राय दाना नै ओंखाम आजावबाय जोङो ओमफ्राय बिदिनो जोङो आजावलांबाय थाबाय आरोना लोगोफोर लारि लारि आजावगासिनो नै दाना आंहा जि खस्थ' आरोना ओरै थोरसियाबो गिलिर ओमफ्राय ओरै केमेराबो हमनांगौ आरोना नै आजावगासिनो दङ लोगोफोर मा खालामनो आरोना उफाय गैया फारसेखै केमेरा ओमफ्राय फारसेखै थोरसि लाबाय आङो आजावगासिनो दङ जोङो नै लोगोफोर दा ओमफ्राय मा होनो बेयो मामोन आंबो बुंलाय मा दालिमोन खोमाहाय लोगोफोर आंबो बावलायलांबायसो आरोना ओमफ्राय नै बियो फान्थावजों बेसन एवनायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आजावगासिनो ओरैबायदि लासै आजावलांनांगौ लारि लारि माने लाइन मानसि दङ आरोना गोलावनो जोंनि उनावबो बिराद मानसिफोर दंमोन आरोना आरो आगोलखैबो मानसिफोर दंमोन आरो लोगोफोर थ' बिदिनो जोङो लासै लासैनो आजावलांबाय थाबाय मोनसेनि उनाव मोनसे आजावलांबाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फिसालायाबो आंनो आगोलाव आरोना फिसालानि थोरसिखौ बिमादैया लादों दाना आङो फिसालाखौ होनबाय सामसखौ फाहाम होननानै फिसालाया मा खालामखो आंनि सामसखौ दालि ओंख्रियाव दोनलाना होसिनबाय आरोना आङो मिनिनो ना मानो बुंनो बिदि दोननाङा होनबाय आङो फिसालाया बुजियासै आरोना हनै केमेरायावसो एक्टिं खालामबावलायबाय आं बुंनायखौ दाना नै आजावबावलायबाय पापर आजावगासिनो दङ आरोना एबारनिया पापर आजावबाय आरो पनिरजों मटरमोन आरोना ओमफ्राय दाना जोङो बेदर जायामोन आरोना लोगोफोर ओइदिनखालि माने बेदरबो दङमोन आरोना ओमफ्राय जों बेदर जाया नालाय जोङो बेदरखौ लायासै आरो जोङो ओइदिनखालि मिरामिसमोन आरो लोगोफोर थ' बेखायनो जोङो बेदरखौ लानाय जादिया ओमफ्राय दाना जोङो नै मिस्टिजों आइसक्रिमखौ लाबाय दाना जोङो थांबाय आरो नै कमफर्टेबोल जायगा नागिरनानै जिरायनानै जाहैनोसै नायदो लोगोफोर नै आंनि थोरसियाव मा मा दं आरोना नै दाना जानो लुबैनाया आथुर जाबाय जायगा नागिरबाय आंनि सिगां बिब'आ जिरायनानै दंखायोमोन दाना आंबो सानबाय बेजोंनो खाथियाव जिरायनोसै होननानै आरोना ओमफ्राय दाना साइडजों एरायनानै आंबो बेयावनो जिरायबाय नै लोगोफोर दाना जानोसै आरोना आरामसे जिरायना लाग्रोनोसै नायदो लोगोफोरनि आंनि थोरसियाव नै मिस्टि दङ पापर दङ आरो फान्थाव बेसनजों एवनाय मटर पनिर दङ आरोना दाना जाबाय आरोना नै फिसालायाबो जाबाय नै जागासिनो सिस्टारबो दङ नै सिस्टार गेदेर आरो फिसाला जोङो ज'यै ज'नानै जाबाय आरोना जोङो जाखांबाय आरो नै लोगोफोर ओमफ्राय दानिया जोङो जानानै एबार नै दसे बेयावनो जहाबलायबाय आरोना जाखांनानै उथिबावा आरोना ओमफ्राय जानानै जहाबबाय ओमफ्राय दाना जोङो नै उथिबाय आरोना थांनोसै आरोना जोङो नै लासै आंनिया बेग लालायबाय बेग फाहामबाय आंहा एकदमबारे आख' फाख' आरो हारसिंनो आरो जुबुर जुथुर जालाबायथारबाय आंहा ओमफ्राय दाना जोङो ओंखारलांबाय लासैनो थांबाय थाबाय नै फिसालाया ओमफ्राय आगोलाव आरोना नै ओमफ्राय जोङो नै फुसखा बै होनायाव माने मानसिफोरजों जोङो दसे जिरायथ'बाय आरो जाखांग्रा बोरैथो जों ओंखारलांलाय बेखायनो जोङो जिरायबाय लोगोफोर जोङो नै गेटआव ओंखारबाय आरोना लोगोफोर थांनोसै होननानै ओंखारबाय जोङो नै बे गेटनि साजायनाया बेबायदिमोन आरोना लोगोफोर नै नायदो ओमफ्राय दानिया जोङो बेयावनो बाहेराव आरोना गेटनि बाहेराव माने गेटआव आरो माने सरि मोननै मोनथामसो जोङो बिदिनो फटक लाबाय आरो ओमफ्राय ओंखारबोबाय जोङो फटकबो लादोंमोन आरो जोङो ओमफ्राय जोङो नै ओंखारबोबाय जोङो ज'नो ओमफ्राय नै फिसालायाबो दङ नै गासिबो जोङो दंजोबो आरोना ओमफ्रायो थाबायबाय जोङो नै मोनाबायबोमोन नालाय लोगोफोर
लामायाव माखासे मानसिफोर जनानै दंमोन आरोना लोगोफोर बेयावनो बोराया बाय बाय हरबाय आरोना केमेराखौ नुनानै गावनो गोसो जानानै सिबाय बाय बाय होनानै रायदाव हरलायबाय आरोना केमेरायाव सिबायनो ओमफ्राय दाना मोनाबायबोमोन नालाय लोगोफोरजोंबो दाना थाबायबोबायनो गारियाव गाखोनो ओमफ्राय जों थाबायगासिनो दङ आरोना लोगोफोर दायो लोगोफोर न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय आंथ' मेंबाय ओमफ्राय आयु एसे मबाइल नायबावगोन बाप रे बाप मबाइल नायबावगोनसो नायनांला ओरैनो उन्दुदो जाम्बा मेंबायबो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय